इन्ट्र' भिडिअ जायफोरखौ नुदों जोङो लासैनो नायलांबाय थादिनि दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिबाय लोगोसेनो मिजिंथियो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो लोगोसेनो मिजिंथिबाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो चेनेलाव जुदि नोंथाङा गोदानै नुजाथि फैदोंब्ला एबा चेनेलखौ अनसायोबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै लादो। गिबियावनो नैबे ससे भिडिअखौ नायनानै लाग्रोनि बिनि उनाव सावरायलांबाय थादिनि। बड'लेण्ड ओनसोलाव गोबां बोसोरनि उनाव सान्थिया दिनै फैदों जे बोसोरथाम कन्टिनिउ सान्थिखौ मोनदों जोंनि सानसुमै मेलेमजिबि बयबो गोजोननायखौ जोंनो फोरमायदों आरो बिथांमोना बुंदों बे सान्थिखौ अराय सम हमथाना लाखिनो थाखाय खामानि मावनांगौ बिनि थाखायनो दिनै मोनसे गोजोननि सेलिब्रेसन बेयाव लाखिदो आरो बेजों लोगोसे भारतनि प्रधान मन्त्रि भारतनि हम मिनिस्टार आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनो जोङो धन्यबाद होनाय बे हाबाफारिखौ लादों। थारैनो बे ससे भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोनखो दा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो। दा नाथाय आं सान्दों गोजोन सान्थिया थारैनो बिटिआर बा बिटिसि ओनसोलाव फैमारबाय नामा आरो बे गोजोन सान्थिखौ जुदि फैमारबायब्ला सोर सोर उपभग खालामनो मोनखो सोर सोर गोजोन मोनखो दा नाथाय बिथाङा जेरैबायदि बुंदों आंनि साननायाव एबा आंनि नुनायाव बेबायदि नङा बेबायदि जायाखै गोजोन सान्थिया गुबुनफोरनि थाखाय फैदों जानो हागौ नाथाय बर' हारिफोरनि थाखाय गोजोन सान्थिया फैयाखै। बर' हारिया माने जेसेबां बायदि मोन्थाय मोननांगौमोन बेखिनि मोन्थायखौ जों मोनाखै आरो जेरैबायदि जानांगौमोन बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों बे बिटिआर एग्रिमेन्टआव जेरैबायदि लिरनायफोर दंमोन बेफोरो दासिमबो मावफुंजायाखै जायनि थाखाय जोंनि गोबांथार बिर जोहोलाव जोहोलावजोफोर जिहेतु बारग' एनडिएफबि बिथांमोन जायफोरा जोबथेसालियाव दं सोरबाया मुंख्लं जालांनाय सोरबाया दासिमबो माने जेबो खामानि गैयैनि थाखाय गोदाव सोराव हालाय हाफाय जानानै मावै दाङै माने दुखु खस्थ'नि गेजेरजों न'खर सोलिनांनाय बेफोरबायदिसो नुनो मोनगासिनो दङ। दा बिनि गेजेरावनो बारग' एनडिएफबिनि माखासे दैदेनगिरि बिथांमोना हारिनि भबिष्यत आरो जोंनिनो मोनखानाय गोहो जिहेतु बिटिसिनि पावार एन्ड फांसन्सफोर बेफोरखौ हमथानानै लाखिनांगौनि थाखाय बिपिएफ हान्जायाव जयेन जाफैनायनिबो मोनसे नुथाय आरो बिथांमोना मानि थाखाय जयेन जादों बेखौबो बिथांमोननि खुगानिफ्रायनो एसे खोनासंनानै लादिनि। दिनै जोङो बायथ' फेक्सन हिसाबै जेन'बा माबानि दङ एस ग्रुपनि आरो आरडि फेक्सननि जों मोननैजों जादों आरो नेक्स्टआवहाय जोंहा फैबावनांगौ बिराद बुरजा लिस्ट जानानै दं मानो होनोबा जोंहा मोनसे दिन लादोंमोन जयेनिंखौ लानो दा बे दिना जोंना सफैस्लाबै दिनै आं अकस्मात जेन'बा जोंहा बिपिएफ पार्टिनिफ्राय निर्देश मथे आंखौ लेंहरग्रोनायखाय आं फैग्रोदोंमोन दा फैनायाव जोङो दा मोननै ग्रुपनिफ्राय जोङो ज' जानो मोनदों आरो फैबाय थानायाव जोङो मोनथामसो ग्रुपनिफ्राय मोनगोन आरोखि माने एनडिएफबि हिसाबै फैबावनांगौआ बुंनो थाङोबाथ' स' दं लिस्ट मथेथ' आंनियाव दा 200-250 जनसो दंफैथ'यो फैबावगोन लिस्टआ बिसोर कालेक्सन खालामबाय थादों खेबसेनो जोङो ओरै गसाइगाव जायो ना कुसुगाव जायो बाहायनो जोङो एसे गिदिरैनो लागोन आरो जयेनिंखौ। स्पेसियेलि नैबे दानि सरकारा नोंथांमोननि थाखाय खामानि मावबाय दं होननानै बुंबाय थादों नाथाय नोंथांमोना दिनै सरकार थायै बिपिएफआव जयेन जादों मानि थाखाय आसलथे जयेन जादों? जोंनि थाखाय मावदों होनोब्लाथ' रायजो राजायाबो नुखादों नोंथांमोनाबोथ' अलरेडि फिल्डआव हाबनानै मिथिखादों जेरावखि थाङा माने एक्स एनडिएफबिखौ लोगो मोनगोन हय रन्जन ग्रुपनि जागोन हय गबिन्द ग्रुपनि जागोन हय एस ग्रुपनि जागोन नहले डि ग्रुपनि जागोन जेरावबो एनडिएफबिया गोसारनानै दं बे गामि गामि जेरावबो थांबाबो बे मोनसे प्रब्लेमखौनो खोनाखागोन गतिके बे गभर्नमेन्टआ जोंखौ जेबो नायखानाय नङा नाया हिसाबैखौ जों सिन्था खालामनानैनो जोङो एक्स एनडिएफबि हिसाबैबो ससियेल मिडियायाव जों बहुद गाबफ्रावदों दा जोंनिखौ खोनासङा मुंख्लं जानाय न'खरनिखौथ' खोनासं सोरबा कनभिट जानाय न'खर मा होनो बेखौ एनआइए जानाय न'खर एनआइए जानायनि न'खरनिफोरनि खोथाखौ खोनासङोबाबो जोंहा गोजोननाय थागौमोन खारन जों मोनसे समावहाय जोङो संगठननि नेम निथि मथे संगठनखौ दैदेननो गोनां जानायाव नेम निथिजों जोङो डिजिगनेसनखौ लानो गोनां जादोंमोन बे डिजिगनेसनखौ लानानै जोङो गोबाव सम दिनै स्ट्रागोल खालामदोंमोन स्ट्रागोल खालामनायाव जोंनि केडार हिसाबै जोंखौ डिउटि थानानै जोंखौ सेक्रिफाइस खालामनायनि बेलायावहाय जोंखौ सिकिउरिटि होनानै बिथांमोनहा बे स्टेजसिम लाबोदों
आरो बे स्टेजसिम लाबोनाय केडार्सफ्रा बा बिथांमोना दिनै सोरबा एनआइएआव दङ, सोरबाया कनभिक्ट जानानै दङ, सोरबाया लाइफ टाइम जानानै दं, सोरबाया मुंख्लं जालांबाय। दा बेफोरनि न'खरफोरखौ जोङो दिनैसिम फंसे रावजों रायज्लायहैनो हायै जादों। खारन जोङो बिथांमोननि न'खरखौ नायनो थाखाय जोंहाबोथ' फुवेलनि खोथा थाबाय, दिनै माखासे एसे एनै अनसुंथाइ होबोनायनि खोथा थाबाय। बेखिनि सिस्टेमा जोंनियाव गैयैनि थाखाय जोङो बिथां मुंख्लं न'खर आरो माबा एनआइए नांनाय आरो कनभिक्ट जानाय लाइफ टाइम जाय नांनानै दङ बिथांमोननि न'खराव जों दिनै खौरांखौ लाहैनो हायाखै। दा बेनिखायनो जोङो दुखु मोननानै बे गभर्नमेन्टजोंनाथ' जोंनो मावखानायबो होनो हाखानाय नङा आरो दिनैसिम बिथांमोननि मावनायखौ जों नुहुरखाबाय, बिथांमोनहा माने साक्सेसफुल खालामनानै होनो हाखाया। गतिके साक्सेसफुल खालामनो हायाब्ला जों मोनसे बिपिएफ दला सिनियरिटि दल हिसाबै, एक्सपिरियेन्स थानाय दल हिसाबै, पार्टि हिसाबै बे पार्टिखौनो जोङो दिनै बर'आव गावनिनो आंगो पार्टि होननानै रिजनाल पार्टिखौनो जोङो मोजाङै मोजां पलिटिकेल पावारखौ फोराफिननोसै होननानै जों जयैनो सावरायलायनानै दिनैनि बे जयेनिं प्रग्रामावहाय जों दिनै जयैनो फैनानै जयेनखौ जाफैबाय। दिनै चिरां जिल्लानि बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव उदालगुरिनिफ्राय आरम्भ खालामनानै गसाइगावसिम, माने माजबाटनिफ्राय आरम्भ खालामनानै गसाइगाव श्रीरामपुरसिम इउपिपिएल आरो बिजेपिनि गोबां लिडार आरो कर्मिफ्रा जोंनि बिपिएफ हान्जायाव जयनिं लादों। बेखौ बयबो मिथिगौ जे दिनै इउपिपिएलानो जा बा सोरबा बिटिसि ओनसोलाव माने इउपिपिएलादि सरकार सालायनो रोङाखै। बेनि थाखायनो दिनै बिटिसि ओनसोलनि गोबां बिजेपिफ्राबो आरो गोबां इउपिपिएलनि कर्मि लिडारफ्रा जोंनि बिपिएफ हान्जायाव हाबगासिनो दं। बेयो दिनैनिल' खोथा नङा, आरो हाबबावगोन गोबां हाबबावगोन। दिनै नुनो मोन्दों तामुलपुर जिल्लानि सेक्रेटारि, इउपिपिएलनि सेक्रेटारि आगोलाव तामुलपुरनिनो आबसुनि प्रेसिडेन्टमोन नामा, मथथे बेबो बिथाङाबो खोथा होदों तामुलपुराव 5000+ इउपिपिएलनि कर्मि आरो बिजेपिनि कर्मिखौ डिसेम्बरनि गेजेराव बिथाङा जोंनि बिपिएफ हान्जायाव बारस्लायहोगोन होननानै खोथा होदों। आरो गाव दिनै सेरेमनियेलि दिनै जयनिं लाग्रोबाय। आरो बेबायदिनो प्रबिन दास होननायबो दङ तामुलपुरनि, बेहाबो गोबां मावथिफोर दङ, बिथाङाबो सोनो हागोन होनना बुङो। आरो बासुगावनिफ्राय क'क्राझार टाउननिफ्राय बिजेपिनि गोबां कर्मिफोर हाबदों। बिजेपिया टटेल 70+ आरो इउपिपिएलना 600+ दिनै जयेन जादों। आरो माखासे कंग्रेसनि दं, कृषक मुक्ति संग्रामनि दं, आरो एबिपिनि अखिल भारतीय बिद्यार्थी परिषद बेनिबो दङ। मथथे बेयो जाहैबाय इउपिपिएला सरकार सालायनो रोङाखै बा रायजोखौ सिबिनो रोङाखै बा खामानि मावनो रोङाखै, बेनो प्रमान। नङाबा दिनै इउपिपिएलनि लिडारशिपआवनो बिटिसिआव सरकार सोलिगासिनो दङ। दिनै बिजेपिफ्राबो सैज' खालामनो हायाखै, जायनि थाखाय बे बिटिसिआव इउपिपिएल बा बिजेपि खालामनानै जेबो लाब गैया, सरकार सालायनो हाया इउपिपिएला। बेनि थाखायनो बिजेपिफ्रा गोबां जोंनि बिपिएफ हान्जायाव हाबफैदों, बेखौ जों नुनो मोनबाय दिनै। आरो हाबबावगोन, गोबां प्रग्राम दंबावो। फैगौ 30 नभेम्बराव जोंहा CWC मिटिं जागोन, बेहायबो गोबां इउपिपिएलनि लिडार आरो बिजेपिनि लिडारफोर हाबगोन। बेवहायबो बेखिनि खोथा माने बिथांमोनहा इउपिपिएल खालामोमोन, एक्सन डेटनि मानसि बिथांमोना सुक्ति खालामखांबाय। सुक्ति खालामखांनायनि उनाव दिनै निजा सरकार, बिथांमोना इउपिपिएलखौबो सापर्ट खालामदोंमोन। निजा सरकार थासेयावबो दिनै बिथांमोननि केस उइद्र जायाखै बा रिहाबिलिटेसन जायाखै बा जेलाव थानायफ्रा दासिमबो सासेबो गवाखै। जायनि बेखौनो बिथांमोना दुखु मोननानै इउपिपिएल खालामनानै जेबो लाब जानाय नङा, बिपिएफआवनो थानानै बिपिएफआनो मोजां, देनां सरकार फैयोबा जोंनि केसफोरखौ उइद्र खालामथोंसैल' बा जेलाव थानाय एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ बख'नांगौ, बेफोरबायदि माखासे बिथांमोना बुंदों। जों सरकार फैयोब्ला आं नाजागोन, आरो जोंहा साहस दं, जेलावनो था बा केसानो जा बेखौ उइद्र खालामनो हायो।
बे गोलाव भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना आथिखालनि जिहेतु राजखान्थिनि आबहावा बेहाय माबायदि मोन्दांथि मोनखो प्लिज कमेन्ट खालामहरदो। दा दिनैनि भिडिअखौ आं गोलावथार खालामनो सानाखिसै, एसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ, गोजोन्थों। जय बर' हारिनि।